जोंखौ नायहर आं बर' 16 जौथाइनिफ्राय रायजो जाबोनाय मंगोलियानि सुबुं फोलेर आं बे आसाम हादरसानि दं सिनायथि महरै कासपुर बिमापुर माइबं बर'नि नेरसोन राव हारिमु आरो थुनलाइ लोगोसेनो समायना गाननाय जोमनाय समायना न'खर सारि सारि गय खान्थाल थाइजौनि बारि रायजो जाबोनाय हाजो हायेन सेर सेर खौसे जानानै बायदि हारि हारिसानि सुबुंफोरजों खौसे जाफानानै गावजों एना एनि गैलायै गावजोंनो धोरोम हारि आसार खान्थि बासिलायै सानलायो जों गावजों गावनो बिदा फंबाय बिनानाव अनलायो जों खौसे जानानै आं राहुल बर' उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनसे फिसा गामि 2 नं साबलिजार गामिनिफ्राय अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो फल' खालामगोन होननानै आसा खालामबाय।